हेल' लोगोफोर दिनै गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार भिडिअ लाना फैदों दै। बेनो जाहैबाय सरकारि फायखाना बा टयलेटनिफ्राय मोनसे नोंथांमोननो गोनांथार नांथारगौ मोनसे लेटेस्ट आपडेट ओंखारना फैदों दै। बेनो जाहैबाय सरकारि फायखानानि जे टयलेटखौ बा फायखानाखौ लुनो थाखाय नोंथांमोना फैसा मोननो थांगासिनो दङ नालाय दायो नोंथांमोननियावहाय मोनसे भेरिफाइनि लिस्ट ओंखारना फैदों दै आरो नोंथांमोना बेखौ भेरिफाइ खालामथारनांगोन। भेरिफाइ खालामाबा नोंथांमोना सरकारि फायखाना लुनो थाखाय नोंथांमोना फैसाखौ मोननो हानाय नङा। दा खोथाया जाहैबाय थिग बेबायदिनो थांनाय मास मोननै मोनथामनि सिगांहाय बेबायदिनो सरकारि फायखानाखौ लुनो थाखाय फैसा मोननोसै होननानैहाय भेरिफाइ खेबसे जाखांबायमोन आरो भेरिफाइ जानाय समावहाय जे भिलेजनि मेम्बार बा BCDC लेभेलनि जे चेयारमेनफोर बिथांमोना गोबां गामियावहायनो बिदिनो सोरनिबा गामियावहाय 200, 300, 400, 500 सिमहालागै फैसा लानानै थांबाय आरो सरकारि फायखानानि फैसाखौहाय नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ होननानै बिथांमोना बुंदोंमोन, नाथाय दासिमबो मोननो हायाखै। दा मेन खोथाया जाहैबाय लोगोफोर बे जायफ्रानाखि भेरिफाइ नामाव फैसा हरनांखांबाय बा भेरिफाइ जाखांबायमोन बिथांमोना सिगांनो एप्लाइ खालामनाय। दायो सरकारि फायखानाखौ एप्लाइ खालामनाया थाद'नाय गैयै एप्लाइ जाबाय थादों नालाय लोगोफोर दायो जे खेबसे सिगांहाय मास मोननै मोनथाम मोनब्रैनि सिगांहाय भेरिफाइ खेबसे जाखांबायना नोंथांमोना भेरिफाइ खालामखांबाय बे भेरिफाइनि उनावबो एप्लाइआ जाबाय थादों। दा नैबे 2024आवहाय गोबांथार भेरिफाइनि उनावबो एप्लाइ खालामबावबाय नालाय दा सरकारा सानबाय मा खेबसेयैनो सिगांनिखौबो आरो बे भेरिफाइनि उनाव एप्लाइ खालामनायखौबो होखानोसै बेबायदि होननानैहाय दायो आरो भेरिफाइ खेबसे खालामबावबाय। दा खोथाया जाहैबाय सिगांनि जे भेरिफाइ खेबसे खालामखांनांबाय दा बिथांमोननिबो आरो दायो गोदानाबो नाम फैजोबबावबाय। थारमाने सिगां जायफ्रानाखि भेरिफाइ खालामनायावहाय भेरिफाइ खालामखांबायमोन बा भेरिफाइनि नामावहाय फैसा हरनांखांबायमोन दायो बिथांमोनाबो फिन खेबसेबाव भेरिफाइ खालामबावनांगौ जानानै फैदों आरो जे सिगांहाय फैसा हरखादोंमोन आरो दायोबाव खेबसेबाव बा 200, 300 बा सोरनिबा गामिफ्रावहाय 500 सिमहालागै आरो दायो खेबसेबाव फैसाखौ होबावनांगौ जानानै फैदों नोंथांमोना दायो खेबसेबाव। दायो लोगोफोर नोंथांमोना बेयाव नायनो हागोन नैबे जाहैबाय जे भेरिफाइनि दायो गोदानै फैनाय लिस्ट आरो नोंथांमोना बेखौहाय मबाइलावहाय प्रिन्ट आउट खालामनानै नायनो हानाय नङा दै। मानो होनना बुङोबा बियो मबाइलावहाय प्रिन्ट जाया बा मबाइलावहाय डाउनलड जाया भिउ जाया बियो अनलि कम्पिउटाराव जायो। बेबो आङो कम्पिउटारावहाय डाउनलड खालामहोनानै प्रिन्ट आउट खालामनायसो। थिग बेबादिनो नोंथांमोना बेखौहाय नायाब्लाबो सोलियो। नोंथांमोना जास्ट नोंथांनि जे भिलेज मेम्बार नोंथांमोना भिलेज मेम्बारनावहाय सोंदो आरो नङाबा जे BCDCनि जे चेयारमेन बे चेयारमेननावहाय नोंथांमोना सोंनानै भेरिफाइ खालामबानो जाबाय। नोंथांमोना भेरिफाइ खालामथारनांगोन नङाब्ला जे भेरिफाइ खालामाब्ला सरकारिनि जे लुनो थाखाय फैसा बियो नोंथांमोननि एकाउन्टआव हाबाबो जानो हागौ बा हाबनाय नङा। बे भेरिफाइआ जाहैबाय सिगांहाय एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना मा अपसनखौ होदोंमोन बा नोंथांनावहाय सिगांनो मोनखानाय सरकारनि टयलेट बा फायखाना मोनखानाय दङ ना गैया बेखौ दायो चेक खालामफिनदों आरो नैबे भेरिफाइआ। बेनिखायनो नोंथांमोना बेखौ भेरिफाइ खालामथारनांगोन आरो बिथांमोना भेरिफाइनि नामाव जे दायो फैसा लाबावदों बेथ' नोंथांमोननि बा नोंथांनि मेम्बार बा चेयारमेननि खोथासो जाहैबाय। जोंनियावबो लादों बिदिनो जोंनियावहाय 200 खरि लादों बिथांमोना। दा नोंथांमोननियावहाय बेसेबां लादों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो बेबायदिनो होनबानो जाबाय नोंथांमोना जे गुबुननि गामिफ्रावलाय माथो बिदिल' लादों बा जायफ्रानाखि अभार लादों आरो 500, 600 गाहाम लादों नोंथांमोना एसे रायलायनायनि गेजेरजोंहाय खम होबानो जाबाय। बिथांमोना जास्ट बियो ओरैनो थांनाय फैनायनि भाराल'सोखा नालाय नोंथांमोना ओंखायनो एसे खमाव रायलायनानै होबानो जाबाय। बे नोंथांमोननि रायलायनायनि खोथासै लोगोफोर। आरो सिगांहाय जे जायफ्रानाखि भेरिफाइ खेबसे जानानै थांखांबाय बे भेरिफाइ जाखांनायनि नैबे लिस्टआवहाय बे भेरिफाइ जाखांनायफोरनिबो नाम फैदों बेवहाय। दायो नोंथांमोनाबो भेरिफाइ खालामखानांसिगोनानो बेयाव नाम फैबावबाय नालाय नोंथांमोना भेरिफाइ खेबसे खालामबावनांसिगोन आरो फैसा होबावनांगौ ना होबावनाङा नोंथांमोना बेखौहाय नोंथांनि मेम्बार बा चेयारमेनजोंसो रायलायनांसिगोन। सिगांहाय फैसा होखांखाबायमोन आरो दायो मानिबाव नोंथांमोना बेबायदिनो रायलायबानो जाबाय। नोंथांमोननि रायलायनायनि गेजेरजोंसो सल्भ जासिगोन बियो बेखौ नोंथांमोनासो मिथिसिगौ। आरो दायो बे समावहाय गोबां मानसिनि गोसोआवहाय बेबायदि कुइसन बा साननाय सिखांदों जेनेबा सिगांहाय भेरिफाइ खालामखांबाय आरो दायोबाव खेबसे भेरिफाइ जाबावबाय आरो जे दानि भेरिफाइ जानाय बेबो उनावहाय केन्सेल थांनानै बा खेबसे भेरिफाइ फैबावोबा जोंहा डाबल जागोन। बेनिखायनो जों दानिखौ भेरिफाइ खालामा जेब्लानाखि खेबसे फैबावगोन जों बेखौसो भेरिफाइ खालामगोन। दा बेबायदि सोंनाय बा
गोसोआवहाय साननायफोर जाखांदों गोबां मानसिनियावहाय। दा नोंथांमोननो आं बेखौसो बुंनानै हरनो हास्थायदों, नोंथांमोना बे दानिखौ नोंथांमोना भेरिफाइ खालामथारनांगोन दै। मानो होनना बुङोबा नैबे भेरिफाइनि उनावनो नोंथांमोना जे जानुवारि लास्ट आरो जानुवारि लास्ट नङाबा नोंथांमोना फेब्रुवारि मार्चनि गेजेराव नोंथांमोना नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ जे सरकारि फायखानाखौ लुनो थाखाय नोंथांमोननि एकाउन्टआवहाय फैसाया हाबनो थांगासिनो दङ। बेनिखायनो नोंथांमोना दानिखौहाय भेरिफाइ खालामथारनांगोन। नोंथांमोना जुदि बायदिसिना बेबायदिनो सानदोंब्ला गोसोआवहाय आं भेरिफाइ खालामा बेखार बोरै मोनाफ्रामा बोरै फैसा हरबाय थानो, नोंथांमोना बेबायदि सानदोंबा नोंथांमोना मोननो हानाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना दानिखौ जुदि सरकारि फायखानाखौ नोंथांमोना नांथारगौब्ला नोंथांमोना दायो भेरिफाइ खालामथारनांगोन। आरो बे समावहाय जायफोरनि गामियाव जिअ' टेग जायाखै नोंथांमोना सिन्था खालामनांगौ गैया। जिअ' टेग जायाबाबो नोंथांमोना सरकारिनि जे फायखाना लुनो थाखाय नोंथांमोना फैसाखौ मोनगोन। थांनाय बोसोरावबो जायफ्रानाखि फार्स्ट इनस्टलमेन्ट मोनबाय गोबांनियानो जिअ' टेग जायाखै आरो देग्लायबो जिअ' टेग जायाब्लाबो नोंथांमोना मोनगोन। आरो मोनखांनायनि उनावसो जिअ' टेग जायो दै। गोबां गामियावनो आरो जोंनि गामियावबो दाख्लैसो जिअ' टेग जानानै थांबाय दै। फैसा मोननायनि सिगांहाय जिअ' टेग जायाखैमोन, नाथाय लुखांनायनि उनावसो जिअ' टेग जानानै थांबाय। थिग बेबायदिनो आं खोन्थाहरनो हास्थायदों बे फायखानानि लुनो थाखाय फैसाखौ मोनखांनायनि उनावसो जिअ' टेग जादों दै। गोबां बियो जाथारो दै, जिअ' टेगआ जाथारो। मानो होनना बुङोबा सरकारा मिथिनांगौ नालाय फैसाखौथ' सोना हरबाय, नाथाय फायखानाखौ लुदोंना लुवाखै बिथांमोना बेखौहाय नायो। बेनिखायनो जिअ' टेगआ जे फायखानाखौ लुखांनायनि उनाव बा फैसा मोनखांनायनि उनावहाय मास मोनसे बा मोननैनि उनावहाय जिअ' टेगआ बे समावहाय जाथारो। नोंथांमोना साननो हागौ जे आङो फैसाखौ ओरैनो मोनदों जिअ' टेग जायाखै, उनावबो जिअ' टेग जाखानाय नङा, नोंथांमोना बिदि साननो हागोन बा साननो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना लुथारनांगोन, जेब्लानाखि फैसाखौ नोंथांमोना मोनो नोंथांमोना लुथारनांगोन दै। नङाब्ला नोंथांमोननियाव माबा मोनसे सरकारा मा खालामो बे सरकारनि डिसिसन जाहैगोन। बेनिखायनो जेब्लानाखि फैसाखौ नोंथांमोना मोनो नोंथांमोना लुबानो जाबाय, लुथारबानो जाबाय। मानो होनना बुङोबा लुखांनायनि उनाव जिअ' टेग खेबसे जाथारो। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअ'आ बेखिनियावनो। आरो दानो नैबे समावहाय आङो नैबे जे भेरिफाइनि लिस्ट नाम चेक खालामनाय बेखौ आं नोंथांमोननो खोन्थायाखिसै। मानो होनना बुङोबा जोङो मबाइलावहाय चेक खालामोब्लाबो जोङो जोंनि नामफोरखौहाय मोननो हाखाया बा डाउनलड खालामनानै नायनो हाखाया। बियो अनलि कम्पिउटाराव जायो। बेनि थाखायनो आं नोंथांमोननो खोन्थायाखिसै। जोङो चेक खालामोब्लाबो मबाइलावहाय खालि नोंथांनि भिलेजाव साबेसे दं टटेल, बे टटेल नाम्बारखौल' जोङो मोननो हायो, जोङो मबाइलावहाय नायनो हाया। बेनि थाखाय आं नोंथांमोननो खोन्थायाखिसै। नोंथांमोना जास्ट खालि जे नोंथांनि भिलेज मेम्बार नोंथांमोना बिथांमोननियावहाय सोंबानो जाबाय। जुदि नोंथांनियावहाय दासिमबो नोंथांमोननि गामियाव लिस्ट थाङाखैब्ला नोंथांमोना सोंबानो जाबाय। आरो नङाब्ला जे बिसिडिसि जे चेयारमेन बिथांमोनाव नोंथांमोना सोंबानो जाबाय। जुदि बे भेरिफाइया जाजोबोब्लानो बे जे सरकारनि थाखाय फैसा सोना हरनाय जा फायखानानि थाखाय बियो स्टार्ट जागोन। बेनिखायनो नोंथांमोना जायफोरनि गामियावहाय जे भेरिफाइ जायाखै दासिमबो नोंथांमोना मेम्बार चेयारमेनाव सोंनानै थाबैनो भेरिफाइ खालामनानै लाबानो जाबाय। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामदो। आरो जायफोरनाखि चेनेलाव गोदानै फैदो नोंथांमोना बे बड' मिक्सार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय, जेन' बेबादिनो बर' रावजों आं लेटेस्ट भिडिअ लाना फैयोबा नोंथांमोना मोननो हायो। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै, नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन।